खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ रायजोआव गोबां समफोरावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगियाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय, गोब्राबै जोखोम जानाय जाथायफोरखौ नुनो मोनबाय थायो। बेबादिनो फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय, जाय जाथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा जानाय। माजबादआव बाइकनि जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव थैयो सेंग्रा मोगथां मुसाहारि मुंनि सासे बर' लाइमोना गोजौ फाहामथायनि थाखाय। गुबुन फारसेथिं सासे लाइमोन तानेश्वर बसुमतारी मुंनि बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम लानानै थांदों होनना बे समाव मिथिनो मोनदों। फावखुंगुर रुक्मिणी बसन्तआ गावनि AI जेनेरेट खालामनाय सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव फोसावनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। बे जाथायखौ लानानै कान्तारा चेप्टार 1 नि फावखुंग्रि बिथांजोआ बुङोदि बेबादि नंखाय कन्टेन्टखौ सोरजिनाय आरो गोसारहोनायनि थाखाय दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै आयेनारि राहा आरो साइबार क्राइमनि राहा लानो थांखि लादों। सनिबारखालि रुक्मिणीआ गावनि ससियेल मिडिया एकाउन्ट थामहिनबा एक्स एकाउन्टआव मोनसे गोख्रों बाथ्रा शेयार खालामनानै सुबुंफोरखौ नंखाय सावगारिफोरजों लोब्बा थानो नाङा होननानै खावलायदों। लोगोसे फावखुंगुरा रोखा बुंथियोदि अनलाइनाव नंखाय फोसावनाय सावगारिफ्रा आबुङै नंखायजोब आरो बेबादि नंखाय फोसावनायजों सोमोन्दो जेबो गैया होननानै बुङो बिथांजोआ। आथिखालाव बर' समाजाव गोबां खेब बर' आइजो खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। माब्लाबा हाबा जाखानाय गथ' गोनांखा आइजोआ गावनि न'खर, गथ' गथाय, फिसायखौ गारनानै गुबुन मोजां मोननाय सुबुंजों बबेयावबा खारखुमालांनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो सनितपुर जिल्ला दिखियाजुलि हालामनि 2 नं बेस्राव गामिनि सावगारियाव नुनाय सोलोंसा बसुमतारीनि बिसि बिनिता बसुमतारीया थांनाय 18 मे खालारखालि गावनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै बबेयावबा खारना दंहैयो। आंगो फिसायनि फोरमायनाय बादिब्ला न'खराव जेबो नांलायनाय गैयामोन, थेवबो मानि जाहोनाव खारलांखो जेबो गुमुर मिथियासै। बेनिखायनो खारनाय बिसिखौ न' फारसे गिदिंना फैफिननो बा गनायना लाफिनगोन होनना फोरमायदों आंगो फिसाया। बेजों लोगोसे सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोबा 9862930753 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों फिसाया। पाकिस्ताननि बलुचिस्तान हादोरसानि क्वेटा स्टेशनाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जादों। गंसे पेसेन्जार ट्रेनखौ नोजोर होनानै खालामनाय बमा बेफ्रुहोनायाव खमैबो सा 24 सुबुंनि जिउ खहा जादों। बेजों लोगोसे सा 50 निबो बांसिन सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादों होनना बे समाव खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जाफर एक्सप्रेसआव सुइसाइड बमा बेफ्रुदोंमोन। बे बेफ्रुनायनि दायखौ BLA आफादा सिमान लादों। मख'जाथावदि ट्रेनजों रौनिया हान्जानि सोद्रोमाफोर आरो बिसोरनि न'खरनि सोद्रोमाफोरा फैबाय थानाय ईदनि बन्दनि थाखाय क्वेटा केन्टनमेन्टनिफ्राय पेशवार फारसे थांगासिनो दंमोन। बेफ्रुनाया ओरैबायदि गिख्रंथावनामोनदि ट्रेननि गंनै कम्पार्टमेन्टआ रेल लामानिफ्राय गोग्लैयो, लोगो लोगो अर जोंब्लावखाङो, जायनि जाहोनाव गासै ओनसोला रोजा गोसोम उखुन्दैजों साग्लोबसारदोंमोन। बेनि अनगायैबो बेफ्रुनाय जायगानि खाथि खाला एबा साखाथियाव लाखिनानै दोननाय गं 10 निफ्राय लानानै गं 12सो गारिफोरा गाज्रियै खहा जादोंमोन। जिउ खोमानाय सुबुंफोरनि बांसिनानो पाकिस्तान आर्मिनि रौनिया होननानै सिनायथिनाय जादों। जाथायनि उनावनो जायगानि थागिरि, बिबानगिरि आरो रैखाथि हान्जाया जाथाय जानायनि उनाव रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायो। मलबेनिफ्राय थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो थाबैनो क्वेटानि मिलिटारि हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय
आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।